Welcome back my YouTube channel Simang Brahmo Vlog गोजोन्थों रायजो राजाफोर दिनैनि ब्लगानो जाहैदों जोंनि बिटिआर आवहाय जोंनि मोननै गिदिर पार्टिया मोननैल' नङा गोबां पार्टिया ज' जाबाय होननानै दिनै दावराव जागासिनो दङ। जोंनि लिडारफ्राथ' जइन जागोन होननानै खोथा बाथ्राल' होदों, नाथाय जइन जानाय जायाखै। नाथाय दिनै नुनो मोनो जोंनि रायजो राजाफ्रा ज' जाबाय, जइन जाबाय। मानो होननानै बुङोब्ला जोंनि रायजो राजाफ्रा सिरि मोनबाय, बुजिबाय, साननो हाबाय। दा जोंनि मोननै मोनथाम पार्टियाव थालाबायनानै जोंनि बिटिसि एरियाखौ डेभेलप खालामनो हागोन बेखौ नुवाखै। जायनि फलावहाय रायजो राजाफ्रानो खौसे जानो नाजानाया गोबां लोब फैलानानै हाबफैनाया, जइन जाफैनाया बे मोनसे प्रुफ जाबाय जोंनि रायजो राजाफ्रा खौसेथियाव फैगासिनो दङ। बे खौसेथिया बबाव फैदों? फैनायनि खारना जाहैदों जोंनि बिटिसि आवगायनि सोरजिगिरि बा बिटिसिखौ दाजेननाय जायनाखि बिपिएफ पार्टी, हाग्रामा सारनि सालायनाय पार्टी, 17 बोसोराव बिथाङा मा मावलांदोंमोन, मा डेभेलप खालायदोंमोन, बेफोरखौ नुनायनि थाखायनो दिनैहाय रायजो राजाफ्रा लोब फैनानै बिपिएफआव जइन जाफैफिनजोब्बाय। बिटिसिनि जेनाखि गुबुन पार्टी जेरै बिजेपि, इउपिपिएल, बिथांमोनहा बुजिबाय इउपिपिएलआव थायोब्लाबो बिसोर सोरखार बानायनो हाखानाय नङा, बिजेपिआबो सोरखार बानायखानो हानाय नङा। जायनि फलावहाय ओरैबो जागोन। बेनि थाखायनो जोंनि रायजो राजाफ्रा बुजिनानै खौसेथि जानो लामायाव फैगासिनो दङ। दा जोंनि बे बिपिएफ सोरखारखौनो, हाग्रामा सोरखारानो फैफिननांगौ। जोंनि माखासे गारबोनाय हाबाफारि जेखौनाखि जाफुंनांगौमोन बेखौ जाफुंहोजोबनांगौ। बिनि थाखायनो जोंनि रायजो राजाफ्रा दिनै खौसेथियाव फैबाय। लिडारफ्रा खौसे जायाब्लाबो जोंनि रायजो राजाफ्रा खौसे जाबाय आरो। दा नोंथांमोना नायदिनै मैयानि समावहाय जेनाखि काजलगावआवहाय ब्लिचिं मार्च खालायदोंमोन हाग्रामा सारजों लोगोसे, रायजो राजाफ्रा बेसेबां मोजां मोनलायदों नायदिनै नायलांदोंल'। नायलांदों नोंथांमोनानो बेसेबां लोब रायजो राजाफोर मिटिङाव फैदों। बेसेबां खुसि जादों ज' जानो मोननानै, बेसेबां लोब रायजो राजाफोर। बेनिफ्रायनो जों बुजिनो हायो जोंनि रायजो राजाफ्रा बुजिबाय मोनसेल' पार्टियाव ज' जानानै देरहासारनानै बिपिएफ सोरखारखौ सोरखार बानायनानै बिटिसिआवहाय आरोबाव साबसिन स्ट्रं बानायनो हायो, रायजो राजानि थाखाय साबसिन मावलांनो हायो। बिनि थाखाय जोंनि रायजो राजाफ्रा गोबां सापर्ट होबाय। नायलांदों नै बेसेबां लोब आथिं गानाय जायगा मोनलायै मानसिफोर फैदों मिटिङाव। नुबाय रायजो राजा बांगाल, बर', हारसा जा दङ मोसादों, रंजादों एकदम लोबनो। नायदिनै बेसेबां लोब बा बिदिसो जानांगौ इउनिटिया। भिडिअखौ मोजां मोनोब्ला शेयार साबस्क्राइब खालामना होदो आरो रायजो राजाफोरनो बयनोबो मिथिनो हानायनि, बयबो सांग्रां जानायनि, आरो जाहाथे लोब फैफिनबावनानै हाग्रामा सारखौ देरहाहोनानै बिपिएफ सोरखारखौ नेक्स्टआव फैनो हायो। गोजोननाय थाबाय। थेंक इउ।